दे दे आं नोंखौ आरज खालामना फैदों हा नोंना मा नाम मरियम बसुमतारी हा मरियम बसुमतारी मरियाम बसुमतारी नों बेसे गोबाव जाखो बेबायदि जानाया बोसोरनै बारबाय बोसोरनै जाबाय बेनिफ्राय नों मा जायामोन अन्ना एसे बुंनो हागोन ना हागोन आं माबा आंनियाव माबा जानाय इउरिक एसिड ओमफ्राय आरो पार्ट बि जादों ओमफ्राय आं बहुद डाक्टरनि जाबाय बिजि लाबाय होमबाबो आं सोखा जानायखौनो मोनाखै ओमफ्राय आरो दायो बे न'नि बिब'न आं देनाय दावाइखौ लादों होमबाबो सागायाखै दायो थाबायनो हाया खर'निफ्राय खर'आबो गासैबो साजोबो खर'आबो गासिबो आखाइबो साजोबो बेनिफ्राय नोंनि थाबायनाया बिराद खस्थ' नोङो थाबायनो हाया बायदियानो जाबाय थाबायनोनो हाया जेने तेने नोङो थाबायनो हाया बेसे गोबाव जाखो नोङो बेबायसानो बोसोरनैयानो एखे ओमफ्राय बांद्राय नोङो मा मुलिफोर जाबायमोन नामा जादों आयुर्वेदिकनि बिजिबो लादों एक्सरेबो खालामदों जेबो ओंखाराखै जों दे नोंनियाव फैदों बेनिफ्राय आंखौ बबेनिफ्राय सिनायखो बहा मिथिनानै आंखौ सिनायखो देना बुंनाय आं सारनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ आं नायबाय थायो मिनिस्ट्रिखौनो नायबाय थायोमोन ओमफ्राय आं गोसोखा जागोन होननानै आं फोथायदों आरो आंनि थानाय जायगाखौ नों मिथिना मिथियामोन मिथिया दहायसो मिथिनानै बेनिफ्राय दिनै आंखौ हांख्राय हरबायना आरो बेजों लोगोसे नोंहा गथ'फोर साबसे दं सानै हिनजावसा गोनजा सानै दं आच्छा बेनिफ्राय बे जायगानि मा जायगा मा गामि सनाय आलि सिङा नों जिसुखौ फोथायो दा आं फोथायो जिसुआ नोंखौ सोखायोना सोखाया सोखागोन नोंनि फोथायनायासो नोंखौ सोखागोन दे आं सोखाया बे माला सोखाया दा जों माखासे जोंनि जाय बिदा फंबायफोर फैदों बिथांमोनाबो दिनै नोंनि थाखाय आरज खालामनो फैदों बेनिखायनो जों नोंनि थाखाय आरज खालामनोसै नों दा बे बिसिनाव दङ जोङो नोंखौ आरज खालामनायनि उनावहाय बै मोनसे जायगायाव लाना थांगोन इसोरा नोंखौ थाबायहोगोन दा आं नोंनि थाखाय आरज खालामनायाव नों आंनि उनाव बुंफानो हागोन ना नों जिसुखौ फोथाय नोंनि फोथायनायासो नोंखौ सोखागोन बेनिखायनो दिनै जों नोंनियाव फैनाया जानांगौ बेनिखायनो प्रभु जिसु ख्रीष्टआ बुंदों सोरबा आंनि मुङै फैयोब्ला बे इसोरानो फैनाय आंनि मुङा जेरावनाखि सानै एबा साथाम ज' जानानै आरज खालामगोन आं बेयाव दं होननानै जेरै माथाइनि आथोरायदा 20 आरो 22 बुंदों बेखायनो जिसुआ जोंजों बे जायगा दंना गैया नों बेखौ फोथायोना माने जेरावनाखि गावनि मुङै सानै एबा साथाम ज' जानानै आंनि मुंखौ गाबज्रिगोन बे जायगायाव आं लोगोसे दं होननानै जिसुआ फोथायो जिसुआ जोंजों लोगोसे दं होननानै जों फोथायो दा फोथायो जों नोंनि थाखाय बे जोंनि गेदेर बाथ्रा प्रेइटाला अ फोरबो बिनि आथिं थांनायाव नों थानानै बोर होदो बिनि आथिङाव नोङो बोलो होदो बिनि आथिंखौ नोङो थाबाय होदो फोरबो बिनि आथिङाव नों जेब्लायबो थानानै नोंनि गोख्रों नोंनि बोलो नोंनि थैजों बेखौ गोख्रों खालामदो प्रेइटाला हालेलुया हालेलुया जेरै जिसे गथायबाय अजेनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथामै दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जों हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जों नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जों नागारो आरो जों खामजाराव जालां बबेखानानिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमा मारिया अननाय जमुफामनाय फोरबोनि लोगोसे दं हिन्जावफोरनि मादानिनो बाखनाय जाग्रा आरो बाखनाय जाग्रानि गोबोनथाय जिसु अगथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदादों थानि समाव आमेन नों गोबारै बुंदो हालेलुया हालेलुया आखाइ दिखां माने बोदे हालेलुया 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 जिसु जिसु आंखौ अनदो जिसु जिसु आंखौ सोखादो जिसु जिसु आंखौ थाबाय होदो अ फोरबो आं नोंनियाव फोथायो आं नोंनियाव भरसा दोनो नों आंखौ थारैनो मोजां खालामथारगोन नों मावनो हायै जेबो गैया हालेलुया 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 जिसास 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 ना जेरै जिसुनि मुङै बेखौ हमफै
आखाइ हमफाय फ्राय चला दे हम लासैनो दे गसं हो दे जिसुनि मुङै गसं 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 दे गसं दे आखाइखौ नों हगार दे नों थाबाय हारसिं थाबाय दे जिसु आखाइ दिखां जिसु बुं दे जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै दे हालेलुया बुं हालेलुया बुं जिसु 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 दे थाबाय जिसु मावनो हायै जेबो गैया हालेलुया हालेलुया दे थाबाय जिसु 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 गिनाङा जिसु मावनो हायै जेबो गैया दे थाबाय थाबाय ओरै थाबाय दे फ्राय चला दे आखाइ खबना हो बिसोरो फ्राय चला हालेलुया हालेलुया थाबाय थाबाय जिसुनाव फोथाय फोथाय जिसु जिसु बुं जिसु जिसु आंखौ जिसु आंखौ थाबाय हो हालेलुया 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 दे आखाइखौ दिखां आखाइखौ दिखां आखाइ दिखां दे आखाइखौ दिखां दे दे फ्राय चला दे थाबाय जिसु जिसु दे जिसु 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 दे जेबो नङा दे दिखां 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 फ्राय चला दे थाबाय दे फ्राय चला हालेलुया हालेलुया आखाइ खमनानै गोबारै जिसु फ्राय चला हालेलुया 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 जिजा जिसु नों बे दुखुथियाव खांखादों बे मारियामखौ ओंखारनो फोरबो नोंनि गोथार थैया बेनाव फैदों नोंनि गोथार खुसा बेनाव फैदों जोबनो गैयै अननाय आरो महिमाखौनो बेनो फ्राय चला हालेलुया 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 जिसु आंखौ अनदों जिसु आंखौ गोख्रों खालामदों हालेलुया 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 दे चला दे थाबाय नों हारसिं थाबायलां नों बिसिनाव हारसिं थाबायलां बिसिनाव दे बिसिनाव हारसिं थाबायलां बिसिनाव दे दे जिसुनि मुङै थाबायलां जिराय नों हारसिं जिरायदो दे फ्राय चला जिराय दे जिराय अननायजों नोंथांनि न'आव सफैबाय नोंथांनि नामा मा नाम आंनि मुङा नगेन बसुमतारी आदसा नोंथाङा बबे चार्चनि बेप्टिस्ट चार्चनि आरो बे गामिया मा गामि बे गामिया सनाय आलिसिङा गामि बेनिफ्राय नोंथांनि बे बिसिनि नामा मा नाम मरियाम बसुमतारी बेसे गोबाव जानानै बे जब्रायाव एबा बे थाबायनो हायै जाना दं थाबायनो हायै जाद्रायनायाथ' मास मोनथाम मोनब्रैसोआनो जाबाय बेनि सिगां जाजेननायाथ' बोसोरनै बारबाय आरो बिथाङा मा बेमार जादोंमोन बेमाराथ' डाक्टरनियाव मा एक्सरे खालामना रिपर्टखौ होनायमोन इउरिक एसिड होननानै इउरिक एसिड बेनि मोदोम गोसो गासैबो साजोबो सिगाङाव साजोबामोन बेहा बे जरा जरा सानायमोन ओमफ्राय इउरिक एसिड जाबाबो डाउन जायासै ओमफ्राय आयुर्वेदिक जाना माबाखौ इउरिक एसिडखौ डाउन जाबाय क्लियार जाबाय दा बेनियाव बात बिक्स दोङो बे गानो थानजागोन होनना बुंदों बात बिक्स जेरावबो बास्लायजोबो नामा बास्लायजोबो बिनि मोदोमखौसो साननानै बेबायदिनो सानै बिसजोंनो बे थाबैनो हायै जाबायमोन बिदिनो आदसा दा बे इउरिक एसिडआबोथ' खर'हालागि जाबाय मोदोम गंसे दांजाहायि मोदोम गंसे दांनो हायि बायदि जाबाय सानायदों दाथ' जों दांदोंमोन माथो जेबो सानायखौ मोनाखिसै बे इसोरा अनबाय दा बेनिखायनो नों मा इसोरखौ फोथायो आं आदसा दा नोंथांनियाव जों फैनायनि इसोरा जोंखौ लाबोबाय इसोरखौ फोथायबाय था आरो जिसु मावनो हायि जेबो गैया बेनिखायनो दा आं नोंथांखौ खावलायो जेब्लायबो जिसुखौ गाबज्रिनायजों फोथायनायजों मानोना बे गोथैखौ फोथांफिनो खानाखौबो नुहैयो लोंग्राखौबो थाबायहैयो बेनिखायनो बे मावनो हायि जेबो गैया बेखायनो जोंहाबो दिनै फोथायनाय दं आरो इसोरावनो जोंखौ लोगो मोनहैबाय बेखायनो दिनै नोंनि बिसि मरियामखौ नोङो जिसुनि मुङै नोङो सोखाजागोनखौ मिजिं थिदोंना थोआखै एकदम फुरा बिसास दं जिसुनियाव फोथायनाय एबा बिसासासो सोखागोन बेखायनो बे फोथायनायखौ लानानै नोङो गसंथाबाय था नार्भास जानो नाङा इसोर मावनो हायि जेबो गैया जों मालाबा लोरबां जायो मालाबा नोंथाङा मा बिसोरनि बे सैनांनायाव अजाफोरनावबो थांबायमोन नामा अजानियावथ' थाङाखै जोङो रावबो बे आखाइ नायग्रा बा अजा गुबिराज माबाफोरनाव थाङाखै दानि बोथोराव जोङो बे प्रेयाराव हरै बहुत गिदिंबाय प्रेयाराव थांबाय जों फोथायनाया जा मात्र जों फोरबोखौल' फोथायनानै जों प्रेयाराव गोबां प्रेयार सेन्टारावबो थांबायमोन नामा थांबाय जोङो बेखौ थाबायनो हायाबाबो गारियाव रिजार्भ लानाबाबो बहुत लांबाय आदसा दा सोंनाय जाबाय अननानै अजाफोरनावल' दा थां प्रेयार खालामनो थाखाय जेरावबो थांनो हागोन नाथाय दानि बोथोराव आरो आसाम सरकाराबो बिदिनो
बे अजाफोरनि जादु मन्त्रनि हिलिं खालामनायफोरखौ बिसोर हमथाबाय दा इसोरनि मुङै आर'ज खालामनायाव बिसोर हमथानो हाया जों इसोरनि मुङै आर'ज खालामदों जों जादु मन्त्रजों बाहाय खालामाखै दा बेनिखायनो जिसुनियाव फोथाय आरो जिसु मावनाय जेबो गैया ओंखायनो गुबुनफोर सोरबा हिलिं खालामग्राफोर जानो हागौ प्रेयार सेन्टारफ्राव बे थांनायखौ इसोरा रावखौबो बादा होआ दा बेनिखायनो दा गोबां जायगाफ्रावथ' गिदिंबायना प्रेयार सेन्टाराव गिदिंबाय दे जोङो फोथायखायो जों सानैजों होमबाबो जोङो मोनानि फुंनि सानजौफुनि जों आर'ज खालामनाय दे नोंसोरो आंनि न'खौ नुवाखैब्लाबो सन्देमफोराव थांदो आरो 13 तारिखआव फै लानानै फैबाव हा आंना अखाफोर दानफ्रामबो 13 तारिखआव बिदिनो उखैनानै बिनाय जायो आरो बे समाव आरो साबसिन इसोरा बिनि सायाव गावनि अननायखौ होबावगोन अब्ला हामबायसै गोजोन्थों दे